मोनसे भिडिअ नुनो मोनदों बे भिडिअआ एनडीएफबी बिथांमोनखौ लानानै सा 35 एनडीएफबी खौ कक्राझारनि जेलाव लाबोनाय जाबाय लकेल जेलाव लाबोनाय जाबाय गुवाहाटीनिफ्राय एनआईए केस नांनानै थानाय सा 35 एनडीएफबी केडारफोरखौ कक्राझारनि जेलाव लाबोनाय जाबाय मा बिदिब्ला बिसोरो जेलनिफ्राय उदां जासिगोन मा बिसोरो उदां अख्राङाव फैसिगोन बे बाथ्राया दाबो किन्तु कनफार्म नङा क्लियर नङा स बिसोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बेहाय लाबोनायनि ओंथिया मा बेनि ओंथिखौ ओरैबायदि बुजिनानै लाजायो नामा जे माखासे केसनिफ्राय बिसोरो प्राय माने बारग'बाय आरोबाव लकेल जायगाफोराव मोननैसो केस दं जानांगौ बेयो जोबबानो बिसोर गासैबो माने उदां जासिगोन जों बेबायदि सानना लानो हायो नामा स खौरां बिजोङाव बुंनाय बादिब्ला बिसोरखौ साननैसो उनाव सोरखौबा नलबारियाव लाबोगोन सोरखौबा तेजपुराव लांगोन गुबुन साननैसो आरो गुबुन आरोबाव माखासेया 54 नि मादाव 54 55 बेबायदि बुंदों बिनि मादाव 30 थ' क'क्राझार फैबाय आरो माखासेया नलबारियावबो सोरखौबा लांगोन सोरखौबा तेजपुराव सोरखौबा बिश्वनाथ सारिआलियाव सोरखौबा बाक्सायाव सोरखौबा चिराङाव बेबायदि गुबुन गुबुन जायगाफोराव बिसोरखौ लाबोगोन स सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेल निश्चय बे जेलनिफ्राय बिसोरखौ दिहुननानै लाबोनानै बे लकेल जायगायाव दोनफैनानै मा फोरमायनो नागिरदों बेखौथ' आं बांद्राय बुजिना मोनाखै बिदिब्ला बिसोर जोबोर थाबैनो जेलनिफ्राय उदां जासिगोन नामा बै मोनसे जायगानिफ्राय बे मोनसे जायगायाव लाबोनानै दोनफैनायनि ओंथिया मा खायसे खायसे दायनिफ्राय बिथांमोना बारग'बाय नामा बेबायदि नांदों आरो स जुदि बारग'दोंबा बेयो जोबोर मोनसे रंजाथाव बाथ्रा जोबोर थाबैनो बिथांमोना उदां जानांगौ BTR गोजोन गोरोबथा बायदि बिसोरो उदां जाथारनांगौ बाथ्राया जाहैबाय दा इलेक्शनबो फैबाय दङ बे इलेक्शननि समाव जुदि एसे जुर होयोबा थारैनो बिसोरो उदांबो जानो हागौ आं बेबायदि सानो खारन BTR गोजोन गोरोबथानि सबसे गिदिर माने फेलेंनि मादाव बे मोनसे आरो आं बेबायदि बुंगोन स बिथांमोना जुदि जोबोर थाबैनो उदां जायोबा बेयो जोंनि बर' हारिनि थाखायनो जोबोर मोजां बे मोनसे जोबोर गिदिर माने जेंना जानानै थाबाय बिथांमोना थाबैनो उदां जाजोबनांगौमोन नाथाय जायाखैसै स बाथ्राया मोनसे जावदों आरो बे जावनाया जाहैबाय मा जे सुइजारलेण्डआव फैनानै एसे मोजां नांबाय स सुइजारलेण्ड सोदोबखौ सोर बुंदोंमोन नोंथाङा बयबो मिथिगौ स सुइजारलेण्ड होननानै बिथाङा थारैनो एसे फबबाय आरो UPPL नि सरकारखौ एसे फबबाय आरो प्रमद बर' बिथांखौ एसे फबबाय आरो बेखौ नोंथांमोना नुदों थारैनो जियानो जाहोनो बेफोरथ' पलिटिकेल एंगल जाहैबाय नाथाय बाथ्राया जाहैबाय मा बिथांमोना थाबैनो उदां जानांगौ बेखौनो जों अरायबो हास्थायो दिनै बेयो जोंनि थाखाय जोबोद दावगानायाव जेंना जादों बायदिसिना बिथिङाव जेंना जादों गोबां बिथिंखौ नायोबा माने जों बहुत बिथिंथिं खहा जागासिनो थादों बे फिसा इसुनि थाखायनो सरकारा जोंखौ ओरैबायदि मोनसे भारत सरकार आसाम सरकार जोंखौ ओरैबायदि मोनसे खैफोदाव खोलैनानै दोनदों जोंनि हारिनि गेजेराव जेन अरायबो मोनसे खौसेथि गैया जाबाय थाथों बेबायदि मोनसे थासारिखौ बानायनानै दोनदों होननानै जों साननानै लानो हायो आरो कनभिक्टेड जाखानायखायनो बिथांमोनखौ उदां खालामनो हायाखै बे मोनसे सेन्टेन्सखौ बुंनानैनो माने बाथ्राफोरा बाबेनलांबाय थादों आरो नाथाय जियानो जाया माने बिथांमोना जुदि बेबायदि लकेल जायगायाव लकेल जेलाव फैनायनि ओंथिया जुदि माखासे दायनिफ्राय बारग'नायबा बै जायगाखिनियाव थानानै माखासे बिसारा जुदि मोजाङै जानानै बिथांमोना जुदि बारग'नो हायोबा बेनो जोंनि थाखाय जोबोर शान्तिनि बिसय बर' मानसि हिसाबै जों बेखौ अरायबो लुबैगोन आरो जोंनि आसामाव जोंनि BTC आव अरायबो शान्ति फैनांगौ जोंनि बर'लेण्डआव अरायबो शान्ति फैनांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव अरायबो अनलायनाय बिदा फंबाय साननाया थानांगौ नाथाय बेबादि जानानै थायोबा माब्लाबो जोंनि हारिया खौसेथि जानाय नङा नुबायदों नोंथांमोना जोंनि हारिनि गेजेराव खैथा पलिटिकेल पार्टि ओंखारलांबाय थादों APB अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड ना मा बेबायदिबो मोनसे ओंखारबाय आरो BPF UPPL थाबाय आरो मा दंबावो नोंथांमोना मिथिगौ गुबुन गुबुन नेशनेल पार्टि दङ स जोंनि हारिनि गेजेराव गावस्राया बहुत बुरजा बेबायदि बिथिङाव जोंनि हारिनि गेजेराव खौसेथि जानायनि जुदि लामायानो जुदि थायोबा मा जागोन बिनिखायनो बिथांमोना जेरै हायो उदां जानांगौ जोंनि सरकाराबो गोसो होनांगौ प्रमद बर'नि सरकाराबो गोसो होनांगौ जोंनि मानसिफ्राबो जुर होनांगौ नङाबा बे जेंनाया जोंनि हारियाव मोनसे खौसेथि गैयै थासारि अरायबो लाबोगोन नोंथांमोना खोनासंनानै ला नोंथांमोना फुटेजफोरखौ नाय बस मोजां दा दे साबसिनसो साबसिन नुदोंलै एसे मायाव सुइजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों थेंक इउ जल्दि फै ओंखारबाय दं बिबान माब्रै मोजां सुइजारलेण्डआव सफैबाय दे थिगैनो दं
सफैबाय दे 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 ओइ मोजां मोजां सफैबाय दे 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 ओइ मोजां मोजां औ औ दे दे वा बाथायालाय बाथाया बस मोजां दा दे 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 साबसिनसो साबसिन नुदोंलै एसे मायाव मायाव सुइजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों थेंक इउ थेंक इउ मिरु जोबथेसालिनिफ्राय दिनै सा 35 एनडिएफबिनि लिडार आरो केडारफोरखौ नैबे क'क्राझार जोबथेसालिसिम लाबोबाय मा फोरमायगोन बे दुब्लियाव नंगौ जोंनि बारग' एक्स एनडिएफबि एनआइ केसआव नांनानै थानाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोना गासै 54 केडार्स दंमोन दा बे 54नि गेजेराव दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि मा होनो जेलावहाय बिथांमोनखौ 35 एनआइ नांनाय बिथांमोनखौ दिनै लाबोबाय नैबे कर्टआवहाय बिथांमोनखौ हाजिर खालामदों जों दिनै बेवहाय एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफोरनि फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों दुखुआ बेनो गोबाव सम बिथांमोना लोगो मोनलायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे मा होनो इमोसनेल जाजोबदों थानो हायैबायदि मोनसे परिबेस फैदों आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिएफबिखौ एकर्डनि दोहौखौ नायनानै एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै बे 54 एनआइए केस नांनाय एनडिएफबि सिनियर आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबादि जोंनि लकेलाव सफैबाय बेखौ जों मिजिंथिदों थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय साब्रैखौ दिनै लाबोदों आरो बिनि कयदिननि उनावहाय 2 तारिख 6 माह नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय 2 लाबोबावनाय जासिगोन आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारियालियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआइ केस नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा जिल्लायाव लाबोबाय बा जेलाव लाबोबाय मोजाङा बेनो जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटीयाव थांनानै थाखा फैसा गारनांला बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन बेखौ जों गोजोननाय मोनदों आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि जाहाथे केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो बेखौनो जोङो बारग' एक्स एनडिएफबिनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों हम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स एनडिएफबि जानानै भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन बेखिनिखौ जों मिजिंथिनानै गोजोननाय जासिहरदों थेंक इउ